क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोआ सा 13 मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। गुबुन गुबुन बोसोराव मान बावनाय बायदि देग्लायबो 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय सा 13 फरायसाफोरखौ न' थांनानै आर'नाइ आरो मान बिलाइजों मान बावदों। बेबायदिनो क'क्राझार सहरनि वार्ड नम्बर 3 शान्तिनगर थागिबि स्वास्ति तपन सरकारखौ दुंब्रुदै बरायदों क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोआ। मख'नो गोनांदि स्वास्ति तपन सरकारा मेट्रिक आनजादाव 94 जौखोन्दो मोननानै बिबिलेन इंराजि गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानो हायो फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि मिलन मुसाहारि, देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारी, इउपिपिएल लाइमोन दोलोनि लोगो आफादगिरि चपिकुल चेका। बे समावहाय जोङो क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएल निफ्राय जोंनि क'क्राझार साब डिभिजननि सिङावहाय थानाय 6टा जा समस्ति दङ बे 6टा समस्तिनि सिङावहाय जोङो टप 10 मेट्रिक पास आउट स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो सिलेक्शन खालामनानै लानो हादों आरो जोङो बे हाबाफारिखौ थांनाय बोसोरनिफ्राय लाबोगासिनो दंखायो आरो बे बोसोरावहाय जोङो टप 10 आवहाय टटेल 13 जन छात्र छात्रीफोरखौ जों बासिनानै लानो हादों आरो दिनै जोङो स्वास्ति तपन सरकार बिथांनि न'खरावहाय फैनानै बिथांखौ जोङो सम्बोधना होफैदों, फेलिसिटेसन खालामदों। जाहाथे जोंनि मोनसे उद्देश्यआ बेनो जाहाथे जोंनि ओनसोलावहाय फरायनायनि मोनसे जानाखि इन्ट्रेस्ट जा परिबेस बे परिबेसा मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोयो आरो छात्र छात्रीफोरखौ मोनसे उत्साह होनायनि बे उद्देश्यजोंहाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो आरोखि। दा जेखियानो जाया मानो जों इउपिपिएल सरकार हिसाबै बा इउपिपिएल दोलो हिसाबै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय हाबा मावनायखौ जोङो बांसिन इन्ट्रेस्ट लानानै मावबोगासिनो दङ। दा जोङो पार्टी हिसाबैहाय नैबेबायदि सम्बोधना होनाय प्रग्रामफोरखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय लाबोगासिनो दङ आरो सरकार हिसाबैबो जोङो माने जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट बेफोरनि थाखाय जों गोबांथार प्रग्राम लाबोगासिनो दङ। जेरैनाखि जोङो नलेज फेस्टिभेलनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौहाय मोनसे इन्टारनेशनेल माने मोनसे नलेजफोरखौ जों लानो थाखाय सुजुग होदों। गुबुन गुबुन बिदेशनि फिलसफारफोरखौ लेंहरनानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरजों जिरायनानै खोथा शेयार खालामलायनो थाखाय जों सुजुग होदों। थियेटार लाइनावबो बा कालचार लाइनाव जोङो इन्टारनेशनेल थियेटार मोनसे फेस्टिभेल जों फाथिनानै होदों बा जोङो लेखा लिरग्रा बिथांमोननि थाखाय जोङो माने लिटारेरि फेस्टिभेल जोंनि सरकारनि साइडनिफ्राय फाथिना होदों बा जोङो माने जाहाथे जोंनि ओनसोलावहाय साफा साफा सुबुं सम्पद उजिखांबोयो दावगाखांबोयो बे उद्देश्यजोंहाय जोङो माने माखासे सुपार 50 मोनब्रै ट्रेन्डआवहाय खालामनानै होदों। दा बेफोर गासिबो जोंनि माने ओनसोलनि लाइमोनफोरखौ माने साफा साफा सुबुं सम्पद डेभेलप जाबोनायावहाय सापर्ट खालामनो थाखाय बानायबोबाय थानाय जादों। दा मोनफ्रोमबो सेक्सनावहायनो खेलानि सेक्सनावहायबो जों खामानिखौ मावदों बा लिटारेरि सेक्सनाव मावदों, कालचार सेक्सनाव मावदों, फरायनाय सेक्सनाव मावदों। मोनफ्रोमबो सेक्सनावहाय जोंनि इउपिपिएल सरकार बा इउपिपिएल दोलोनिफ्राय जों खोब इन्ट्रेस्ट लानानै जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि थाखाय खामानिखौ मावलांगासिनो दङ आरोखि। माने बयबो दानि जुगावहाय एसे बेस्थ'आनो थायो। बिसोरो माने खोब एडमिसननि थाखाय माखासे एसे टेनसनाव थायो बबे कलेजाव मोनगोन, सोरबा माने माखासे डकुमेन्ट कालेक्सन, एकाउन्ट कालेक्सन बेफोरावहाय खोब बेस्थ' थायो। दा बेखायनो जों रावखौबो हेरेसमेन्ट होआ बे मोनसे उद्देश्यजोंहाय जोङो बे मोनसे प्रग्रामखौ लानाय जादों आरो जोङो गार्जेनफोरखौबो फेलिसिटेट खालामफानायनि उद्देश्यजोंहाय जों न'खर न'खर थांनाय जादों। मानो होनना बुङोब्ला गार्जेनफोरनि अनुदान, गार्जेनफोरनि बेंनाय, गार्जेनफोरनि न'खराव मोनसे फरायनायनि परिबेस बानायनायनि सायावसो सासे गथ'आ टप 10 जानो हायो बा सासे गथ'आ साक्सेस जाफुंसार जानो हायो आरोखि। दा बेखायनो जों गार्जेनफोरखौबो बरायफानांगौ होननानै बे उद्देश्यजोंहाय जों न'खर न'खर थांनानै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौहाय जोङो बासिनानै लानो हादों। दा जोङो माने दिनैनि गेजेरावहायनो बे 13 जनबो छात्र छात्रीफोरखौ जोङो सम्बोधनाखौ होगोन। दा जोङो टिम जानानै जोङो गावस्रालायनानै खामानिखौ मावगासिनो दं। माखासे टिमा ओरै दतमा साइडआवहाय थांबाय, माखासेया पकेराव थाबाय। जों ओरै सालाकाथि आरो देबरगाव साइडखौ जोंनि बे टिमा जों दा बे मोनसे फेलिसिटेसन प्रग्रामखौ मावफुंगासिनो दङ आरोखि। बहुत अच्छा लग रहा है। इतने दिनों से मतलब लग रहा था कि कुछ होगा ऐसा, आज हो रहा है, अच्छा लग रहा है।
पास 567 आउट ऑफ 600. परसेंटेज 94.5. कितना समय पढ़ाई? पढ़ाई एग्ज़ाम के समय 4-5 घंटा किया था और ऐसे 2-3 घंटा डेली, ज़्यादा नहीं किया. आगे का प्लान डॉक्टर बनना. हाँ, कौन सा कॉलेज? साइंस कॉलेज बादरबाड़ी. नाम क्या है? नाम स्वस्ति दमन सरकार. कौन सा स्कूल? मैं BPCM वेबलैंड इंग्लिश मीडियम हाई स्कूल में पढ़ा था. नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया. देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं. चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं. गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं. जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन.